आंनि मुङा नारायण गयारि। आङो 2007 30 जुन 2007आव इण्डियान आर्मियाव जयेन जादोंमोन। दा दिनै 30 जुन 2026आव रिटायार जानानै न'आव फैफिनबाय। बेनो आं इण्डियान आर्मियाव माने देशनि थाखाय सेबा खालामनानै मोजाङै मोजाङै न'आव फैफिनबाय। जाहाथे जेरै आं देशनि थाखाय, देशनि रैखानि थाखाय हाबदोंमोन, जेबो जाया, मोजाङै मोजां जेबो जायालासिनो जेरै थांदोंमोन ओरै न'आव फैफिननो हानायखौनो आं गावखौनो गाव बिराद मोनसे गिदिर गौरब साननानै लायो। मानो होनबा मोनसे देशनि रैखा खालामनो थांनायाव मानसिया 20 बोसोर गाहाम ओरैनो मोजाङै मोजां फैफिननो हाया। मानो होनबा माबा नङा माबा मोनसे जाना फैयो। नाथाय आं गावखौनो गाव बिराद माबा गिदिर साननानै लायो, मानो होनबा आं जेरै थांदों ओरैनो मोजाङै मोजां न'आव फैफिननो हादों होननानै आरो। सार। खैफोदाथ' अजस्र खैफोद। मानो होनबा बेखौ बुंबाबो बुंख'नो हाया। मानसिनि बे देश रैखा खालामनो थांनायाव अजस्र खस्थ' मोनो, माने जेराव मेराव जानाय लोंनाय गावनि दोनथ'नाबाबो देशनि थाखाय नांनो गोनां जायो। गावनि खस्थ' खस्थ' सानालासेनो देशनि थाखाय नांनो गोनां जायो। गोबां खस्थ' दङ, गोबां हेंथा दङ। बेफोरखौ गावनि खस्थ' सानालासेनो जोङो बेखिनि माबा होनानै देशखौ रैखा खालामनानै फैबाय। बेनि थाखाय गावखौनो गाव माबा सानो आरो। सार, हादरनि बबे बबे जायगायाव नोंथाङा हादरनि आङो जम्मु काश्मिराव खननै थांबाय, नैबे राजस्थानाव थांबाय, हारियाना, अरुणाचल, बेथिंजाय बेंगलरनि जायगायाव दानानै फैबाय। सार, जिहेथु आङो जाखांफुनाय लाइमोनखौ, दानि ओरैनो लाइमोन गथ'फोरखौ बेखारै थायालासिनो मोनसे नङा मोनसे गावनि बेस्थ' बयखौबो थाजानो लुबैयो। मानो होनबा दानि दिनाव ओरैनो थांना थानो हाया, माबा नङा माबा मोनसे मावनो, गावनि जिउनि थाखाय माबा मोनसे मावनो गोनां जायो। बिनि थाखाय दानि गासैबो लाइमोनखौ मोजाङै बा देशनि रैखा खालामनाय बा गावनि आथिङाव गसंना थानो हानो थाखाय बयखौबो नाजाजानो लुबैयो। मानो होनबा दानि समा बेखार थाजानाय सम नङा। बेनो आरो, बयबो गोसो होलायनानै देशनि थाखाय बा माबानि थाखाय ओंखारजानो बयखौबो खावलायो आरो। सार, नोंथाङा आजिरा लाना फैबाय, नोंथाङा दायो मा खामानि मावनो बा मा समाजनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानदों? समाजनि थाखाय दाथ' जोङो, मानो होनबा जों मोनसे हाग्रानिफ्राय फैनाय बायदि जाबाय नालाय, जोङो मोनसे सिभिल महकुमाखौ जेसेबां हमस'नो हाया, मा जाना दङ, मायाव मा मावो, सोरजों सोर रायलायनांगौ, मा रायलायनांगौ, बेफोरनि फारसे जोंहा एसेबां आयदा गैया। मानो होनबा जों जोंनि फारसेल'सो जोंनाव माबा मोनसे गियान दं नालाय। बेफोरनि थाखाय जों एसे गोबाव सम नांगोन बेयाव मिलायनो थाखाय, मानसिफोरजों थानो थाखाय, माबोरै मा माबा मावनो हागोन, बिनि थाखाय एसे सम लानानै साननोसै। दा फैग्रोनानै एसे रेस्ट खालामनानै। सार, दिनै गामिनि रायजो राजाया बिथांखौ, नोंथांखौ जे लोब लोब दोलो बे समाव टाइम दिहुननानै मानसिफ्रा लैहोर लैहोर फैनानै आंखौ बिदिनो बरायदों, बिसोरनि माबादों। आं गावखौनो गाव बिराद माने खाफाल गोनां, भाग्य गोनां आरो जेरै फैदों बेबायदिनो गामियाव सनमान मोनदों आरो देश रैखा खालामनाबो मोजाङै मोजां फैफिनबाय। आरो गामियाव एसेबां सनमान मोननो थाखाय गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनदों आरो बयखौबो साबायखर होबाय आं गासैबो रायजो गासैबो।